दा दे राजीव खोनासं दे दा दिनै गोथार रबिबार सान बे गोथार रबिबार सानावहा दिनै बिक्रम थाखारिया गावनि सेथि फिसाज्ला जोनोम जानायनि दिनै जोनोम सानखौनो फालिदों। बे जोनोम सान फालिनायावहा दिनै बे गथ'आ थांनाय बोसोर आगष्टनि 2023 अक्ट'बरावहा जोनोम जादोंमोन। शुक्रबार सान बेनि जोनोम बिनिखायनो दिनै बे 19 अक्ट' रबिबार सानावहा बिनि जोनोम सानखौ खुंबाय आरो दिनैनि दिना 1 बोसोरनि थाखाय 1 बोसोर दिनै 1 बोसोर जाबाय नैलाय बिनो 1 बोसोर जाबाय दिनै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय दायो केक हानायाव बिनि सेखाखौ हमनानै होयो Happy birthday, honey. Yang baik itu, no? Last minute ke. Amai baik nak baik, baik. Amai yang baik ni na. Topi. Hai. Berai. Kamu kan